खुलुमबाय सोनाफोर आंनि जबान ब्लग ट्रिसनान थामखौ फिन खेबसे बर'आवहाय सबाय माजे जे फगवाननाय महर लान सोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लगखौ फरायजोबो सिनायलांबानो जाबाय इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओंखारनांगौ लागायानो जोबनो थांला खैफोदानो जोबनो थांला होननाय सेनसै आरोना आंना नै बिखुङाव थफ्ला बानानै ओंखारलायबाय फिसालायाबो टिउसननिफ्राय फैबाय बिसोरनो गाइखेर थाइखेर सल्लिस लोंहोस्रांनानै ओंखारलायबाय नै बिराद थाबायनो बादों आं हेंला मोन्दों बोरैबा बोथोरजों लोगोसे आंबो जोदोबदों आरोना अब्लाबो गोरा जानानै ओंखारनांबाय आङो ओमफ्राय नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोनजों बे भिडिअआव मा सेयार खालामलांनो हायो आरोना बे लामाजोंथ' फैफ्लेबाय थानायानो जायो दाउ बेदरनि थाखाय नाथाय दिनै आलदाबो खामानि दंदेरो आरोना ओरै फैबाय नालाय फुजिनोखौ एसे बालाबगासे लाफालाङाबा सान्थि मोना आङो ओमफ्राय दायरेक फैनानै जोङो ब्रिजाव स्टार्टआव फैबाय आरोना नै दैया बिराद देरदों दाख्लैफोर सोरनिबा भिडिअ बांसिन देरनाय नुदोंमोन आङो ओमफ्राय दा एसे खमिबायदां दिनै जेरावबो एसे खमिखादों बाबा आं जिखौ मोजां मोना ओंखार दैमाखौनो एसे सेयार खालामफैबाय आरोना आङो मानो होनबा बेनि खाथियाव खामानि दंखायो आंहा ओरैनो फैनाय नङामोन आङो खामानि थाखानायखाय डाइरेक्ट फैबाय आरोना थांनोसै मानसि गैया दा बाखांखांसो ओरैनो फैनाय नङामोन आंबो खामानियाव फैनायावसो एसे दैयाबो बेसेबां देरदों नायनोसै होननानै एसे आवगायबाय आरोना थांफिनगासिनो दङ बेनि सेरावनो खामानि दङ गौराङाव फैयाबो बिराद गोबाव जाबायमोन नालाय थाबायबाथाय ओमफ्राय मोजां मोनो बोरैबा बादों आरोना दिनैहाय थाबायजेननो मेन टारगेटआ बेयावसो आरोना आंना गौरां ओरै थांनायनि सेरावहाय दं नालाय बिथांमोनाबो मा डिउटि होबाय थादोंथाय बेयावहाय जायानो बाबा बेयाव पाम दिया दी तो दादा साइकेल तो पाम लागी बोले लाबो साइकेल लाबो मोनसे सोंफैबा मोनसे लाबो गावासो याव दं नालाय मोनसे बारा गोबाव जायाखै खिन्थु इयो गौरांजों ओरै थांग्राया बेयाव आंखौसो हायोबा लाबो होनबाय आरोना ओमफ्राय आं बोरै स्कुटि नारनानै लाबोनांगौ ओंखायनो गावसिनाव एक्सट्रा मेकार दङबा नारनानै लायदो अननानै होनदां ओमफ्राय आरो न'आव थांनानै फाहामहैनो हायोबा फाहामहैदो होनदों दिगदार जायोनो ओमफ्राय गावसिनि मानसिखौ नायनो होनदों लाबोग्रा मानसिखौ रायलायनो होनदोंला लाबोयो ना मायो दिनैथ' बहा जाबावनो गाबोन जासिगोन आरो फन नाम्बारफोर लानानै थांखानोसै आं बेहाबो ओमफ्राय फार्म होलांसै जाहैदों साइकेल गानाङालै एबा मोस्रोम गोसोम बे बानलुखौ 10 थाखानि हरदो थांसै नै एसे मैगं लानानै फैबाय ओंखारबाय नालाय ओंखारबाय जारलासो ओंखारनांगौआथ' जोबखाया नालाय खामानियाबो जायासै पक'रा सिंग्रा लानानैबो फैबाय एसे मोनफैबाय नै बेदर एसे लाबाय ओमफ्राय नै दा बुंसै जोगोनारा ओमफ्राय नैबे सैख्लाबसेयानो 20 थाखा आरोखि आयौ एसे लदबसो मोनबावदां मालाबाथ' एकदम सैख्लाबसेसिनल' जायो आरोना ओमफ्राय नै जाग्रा एसे लाना फैबाय सिंग्रा थरसे पक'रा 10 थाखा होननानै फैबाय ओमफ्राय आङो दहायो साहा लोंनायखौ जेबो लोङाखै आरोना बिसोरखौल' लोंहोलांदोंमोन दासो फुदुंनानै लोंसै आङो सिंग्राजोंसो आरोना ओमफ्राय फिसाजोआ दहायो फैबाय थानाय लामायावनो उन्दुदों आरोना ओमफ्राय दा दोनबाबो सिखारगोन ना मागोन साननानै आङो दोनासै आरोखि दा दोनबाथाय आङो जेबो मावनो मोननाय नङा आरोना बेदर लाबोदों बेखौबो एवनो मोननाय नङा ओंखायनो बानानैनो जेसेबां गोबाव थायो थाथोंसै आरोना बिदिनो आंना फिसाजोआ बिखुङाव बानानै उन्दुदोंबाबो बिसिनायाव दोनदोंबाथाय सिखारगोन ओमफ्राय बिमाया थाफाबाय थानांगौ जेबो खामानि मोना आरोना ओंखायनो आं बांसिनानो लागै खस्थ' मस्थ' खालामनानै बानानैनो मावनाय जायो खामानिफोरखौनो दाबो बिदिनो आरोना साहाखौ लोंनानै लानोसै जेने थेने ओमफ्राय आंना ओरै रेडि जाजोब्बायानो आरोना नै एसे देनानै लाबाय सामब्राम थामब्राम ओमफ्राय नै बेदरा बोथिनै खालामगोन गाबोननि बोथिसे दिनैनि बोथिसे आरोना एवथ्रमनानै दोनसै ओमफ्राय आलु होगोन आलुआथ' आरो दा बुंसै जेरावबो दहायबो खिचड़ियाव हप्पासे आलु जादों आरो नै दाबो आलु टमेट' थाइसे गालानानै होनोसै ओमफ्राय दाबो आं बे हालोदावनो दङ आरोना दोननो होननानै एसे खेवदोंमोनबो आङो एवनायनि सिगाङावहाय ओमफ्राय एमब्रानानैनो जाया ओमफ्राय आङो ओंखायनो मोजाङै बाथाबनानैसो लाफिनबाय आरोना नै अरजाला नै ओमफ्राय बाजारनिफ्राय फैनाय बेगखौबो आं बख'नो हायाखै आरोना नै
बाथाबजानानै दङ नालाय बिदिनो संला संलि लानोसै आङो ओमफ्राय सासेयाबो ओरै एसे बहायदों लिरदों इंलिस पएम लाखादो जै फरिखा जोब्बाय फरायनायाबो लरायबाय फरिखायाथ' जाबादि जाब्रा सिस्टेम जालांबाय एबारनिखौ मोजां गोसो होदोंबा मिथिबाय हाफ यारलि जानोसै ना जारलाथारहाय दरनैसो एवथ'बायनो गाबोन माजों थगायनो खुगाखौ अखा हानाय बोथोरफ्राव जाबाय बेखौ एवनोसै दा जानो जोब्बाय बाबा पएमा ओइ नै नायलाय बिदिनो मिनिट मोनसेबो आं नैबे जफाबाय थानांगौ दे फिल्म दाम नोंसो माबादो पएमा जोब्बाय हेन्ड राइटिंआ मा गोरलैलै जाखो एसे थिक खालाम एसे लदब लदब लिर बाबा जारलाहाय थाव सेरनानै लाबायानो आङो एवथारनायनिखौबो बे साराया गाबोन र' सकसका मानजिनांसिगोनलाय सकसका मानजिबानो एवबानो लगे लगे बे अट'मेटिक हारसिंनो कालारा गोसोम गोसोम जालांफिनजोबखायो आंना पहर मोननाय लोगो लोगो आरोना मुगैनाङा दे सारायखौ आंनिखौ लाइभ प्रुफ देखायनो हायो आङो फुग्रो फुग्रा बेसेबां जोङो आरो अराव दोननाय लोगो लोगो पहर मोननानै माबायदि महर जायो मोदोमफ्रुफ्राम जाबायानो नै बेदरा आंना दिनै एवनायासो बांसिन जाबायना मासै मेगना फिसाबाबो आंना देनजारसो थोआ थोआ जाग्रासो आलु होनोसै र' जाथावथाव नुखाबाय आलुखौ होनानै लानोसै सोरबा सोरबा मालाय एवबा आलुफोरखौ एवगोरनानै दोनलायलायोना आंना बिदि गैया ओमफ्राय दाउ दिसिफोर फिसाफोरबा कुकारफ्राव रुग्रोयो आरो आंबो ओमफ्राय बिदिबा रुलायलायाहां खुनु खोथा गैया आंना बेयाव मा माथो गोथाव जायोलाय बिदिनो गैला आंना फाफ्लियासो गालांसिगोन नै गाज्रि मोननाङा आरोना मा गोदाव सोराव देखायबाय थादों होननानैहाय आंनि हालादखौसो सेयार खालामलांदों बिदि अबस्था जायो आंना होननानै आरोना नै आखाइया मबाइलखौ थिखांनो हाया हाया मोनलायबाय मोनबाय सनाफोर जेने थेने आंना गाबखौ फुगोनै जानो होननानै आखाइयाव लाबायबो आरोना बिराद देरि जाबाय 9 o'clock जाबाय ना बा बारबाय 9 बारलाय 9टा बारलायबाय आरोना माने फिसाजोखौ उन्दुहोफिनैनो 9टा बारगुलायबाय ओमफ्राय आं नै गामलायावनो लाबाय आरोना दहायनि ओंखाम एसे दोननाय दंखायोमोन खिस्रि गोजां ओंखायनो डाइरेक्ट बेयावनो लाबाय आङो जादो नैबेहाबो दहायनि खिस्रि गोजांखौसो जायो नै फिसालायाबो जादो जालाबायनोसै बिदिनो जोंना एखमबा सिम्पोल एखमबा बेदर आरोना अबायथो सामफ्रामबो एखे जाबाय थानो बरिया जानानै लागोनसै आरोना जोङो ओमफ्राय भिडिअखौबालाय माथो गोलाव खालामबावनो जेबो गैला आंना बेनोसैमोन स्कुटि फाहामनो होननानै बोलो होदोंमोन आङो दिनैहाय ओमफ्राय थांनाया लेट जादों आरो बिसोरबो दै बोरैबाखाय फैनो बादों गाबोनबा खिजानि बे खाथिनि लामाथिंबो दैया रानगोन खोमा होन्दों आरोना आंथ' ओरै गिदिंनासो थांबाय नालाय ओरै थांबाथ' सर्टकाट जागौमोन दखानथिं थाङोबा बिराद दै दङ बैहाय गोजौ गाहाय आरोना ओंखायनो बेस्राफोर गाबोन दै रानगोन खोमा बेजोंनो होननानैहाय लांफैयासै आरोना नायनोसै गाबोन आंथ' लानानै लांनो हानाय नङा थैथारगोन सयथिबो थ' भिडिअखौबो दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि सेयार खालामनायखौ नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो फिसा गोनांनि ब्लग्स बानायनाय माखौबा देखायनो सानबा देखायनो हाया माबा जायो माबा मायो स' थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय